नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर'। दिनैनि बेबादि क'क्राझार बादि जायगायाव क'क्राझाराव देबोरगावआव चिरांनिफ्राय लाबोबाय, बावखुंग्रियाव चिरांनिफ्राय लाबोबाय, दतमायाव गावनो फैबाय। दैट मिन्स सिम्पलि वन केन्डिडेट जानोबो क'क्राझाराव मानसि गैला होननानै जोङो समाजाव फोसावनाय जाबाय। क'क्राझारनि माबाया गैला। गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोन्दों आरो गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि 1800 बेसेबांबा सन मायथाइयाव साइमन कमिसननो जे दरखास्त होजेनदों, बिनि दैदेननायाव गुरुदेब कालीचरणनि दैदेननायाव बिनिफ्रायसो बर'फ्रा एमएलए जाजेन मोन्दों। दैट मिन्स ट्राइबेल खथाया भारतबर्षनि संबिधानाव इन्ट्रडिउस जादों। बे क'क्राझाराव जोनोम मोननाय कालीचरण गुरुदेब ब्रह्मआ नाम्बार 1। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ क'क्राझाराव जोनोम मोननाय। बर'फ्रा दिनै बिसिबां गोजौआव थांदों, बिसिबां माबायाव दावखोदों। सिरिफ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे बिथांखिनि गेजेरजों फैनाय। बेनिखायनो बर'फाखौ बड'फा, बर'नि बिफा होननानै गाबज्रिनायबो जादों। सासेबो बर'साया बेखौ गनाया। बे क'क्राझाराव जोनोम मोन्दों। मोनसे खोथा आंखौ राजनितिक सात्रआव बुंदों सानगोन। हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव जोनोम मोननाय। दा हाग्रामा महिलारिया दिनै राजनितिक बेलायाव बिसिबां मोजां, बिसिबां गाज्रि, बिसिबां काराप्टेड, बिसिबां मा, बे आलादा बाथ्रा। राजनितिक प्रसंग बे आलादा बाथ्रा। खिन्थु नों मोजां मोनाबाबो आं मोजां मोनाबाबो बर'फ्रा बर'नि जारिमिनाव हाग्रामा महिलारि सासे सनानि आखरजों लिरनानै दोनजागोन हिर', जोहोलाव मुङै लिरनानै दोनजागोन। मानो? भारतनि संबिधानाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिलनि गेजेरजों बर'फोरखौ, ट्राइबेलफोरखौ सोजेननाय जाहैबाय। 6 सिड्युल गावखुंथाय। दहायनो जाहैबाय ट्राइबेल खथा गुरुदेब कालीचरणना, खिन्थु बेना गावनिनो खुंथाय संबिधाननि सिङाव हाग्रामा महिलारिया सोसननानै दोनदों। बेजों लोगोसे जोंनि भाषा, राव, हारिमुखौ फोथांनानै दोननो हानायनि मोनसे बेबस्था 8 सिड्युल बे सोनानै दोनदों। दिनै बेबादि क'क्राझाराव जानो नामा आं सोङो, आङो मोनसे एनालाइज खालामो। बे क'क्राझारा दिनैहाय बर'फोरनिनो गुदि हारि, थामोनथा, रैखाथि, राव, हारिमु, धोरोम, खेला दुला गासै बिथिङावनो बर'फोरनिनो मोनसे गुदि होननानै बुंजायो। आन्दलन जादोंबा बिनिफ्रायनो जादों, आन्दलन माबा फिथाइ मोनदोंबा बिनिफ्रायनो मोनदों। बर'फ्रा माबा जादों होनोबा बे क'क्राझारनि दैदेनगिरिफोरनि थाखायनो मोनजेनदों। दैट मिन्स क'क्राझारनि हारिनि हिसाबै थांनानै थानो लुगैनाया बिराद, आरो भबिष्यतावबो हेरिडिटारि हिसाबै बे थांबाय थागोन। हयथ'ब्ला दिल्ली दिसपुरा बेखौ मिथियो, आरो बे मिथिनायनि थाखायनो बिसोरो बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि स्ल' पयजन हिसाबै पेकेज मोनसे बानायनानै हरदों नामा? जे बर'फोरनि बै खिलिखांनाय, जावरिखांनाया हमेसा सामफ्रामबोनि थाखाय जोबस्रांलाङो, स्प्लिट जायो, स्प्लिट जाजोबो। जोंनि लिडारशिप जेनेरेशना गेप्स जालाङो। क'क्राझारनि लिडारशिपआ बर'फोरनि गेजेराव थेर बेर जायो। बेफोरनि मोनसे स्ल' पयजनिं मोनसे पेकेज दिल्ली दिसपुरा जोंनो हरदों नामा? आरो बेखौनो सोरबा बर'साया
जोंनिनो बिदा फंबाय आजोला सोरबा बर'साया बेयावनो हाबनानै खामानि मावदों नामा? दिनैनि थारिखआव बेखौ साननो गोनां मेगन गुनु बर' रायजो राजा आरो क'क्राझारनि बर' रायजो राजाफ्रा बेखौ साननो गोनां होननानै आं सानो। दिनै बे आंनि राजनितिक सात्त'आव बुंदों बादि सानदोंब्लाबो नाथाय बियो साननो गोनां होननानै आं बुजियो। एग्जाम्पल हिसाबै गोबां दं, आं दिनै मोनसेल' बुंसै। दिनैनि बेबादि क'क्राझार बादि जायगायाव क'क्राझाराव देबोरगावआव चिरांनिफ्राय लाबोबाय, बावखुंग्रियाव चिरांनिफ्राय लाबोबाय, दतमायाव गावनो फैबाय। दैट मिन्स सिम्पलि वान केन्डिडेट जानोबो क'क्राझाराव मानसि गैला होननानै जोङो समाजाव फोसावनाय जाबाय। क'क्राझारनि माबाया गैला, नेग्लिजेन्सिया फैबाय। साननो थाङोबा बिदि जाया होमबा? आंखौ राजनितिक सात्त'आव बुंनो होनोबा नंगौ, बेबो दं आंहा, खिन्थु बे सैथो नंगौ नङा आङो समाजनाव सोंगोन। आं बेफोर गासैखौ नायनानैनो देबोरगावआव बाहायनाय UPPL नि नीति आदर्श आरो क'क्राझार जिल्लायाव बाहायनाय नीति आरो आदर्श बेखौ आङो गनायनो हायाखै, प्रमद बर'जों गनायनो हायाखै। आं देबोरगावआव जेनखानाय होननानै मिन्थिनायमोनब्लाबो बैफोर सार्थखौ आंजों रायलायोमोनबा बुजा फरानि गेजेरजों आं गेलेगौमोन पार्टिनि बिजाथि महरैनो। नाथाय आंखौ बबेबा खारनाव मिनिमामबो मोनसे रेसपेक्ट, मिनिमामबो मोनसे रेसपन्स, नेग्लिजेन्सि क'क्राझारनि लिडारखाय नामा? आं नैबेबादि मोनसे साननाय भाब, दुखु, फ्रास्ट्रेसन जानायनि गेजेरजोंनो आं दिनै फाइनाल डिसिसन लादों, आं बोखाङा। आं बेबादिनो बिजाथि जाबाय। रायजोफ्रा निस्सय आंनो भट होगोन, साननि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहाहोगोन। आरो बेखौबो आं दिनैनो साफ फोरमायखाबाय। लबि होननो हागौ आंखौ, खिन्थु आं लबि नङा। आं EM जाया देरहायोबा, आं डिपुटि CM जागोन, डिपुटि CM। नाय दिनैनि थारिखआव एसेबां कनफिडेन्स, सोरजोंबा लोगो दंदां होनलायगोन आंखौ मिथिबाय। आंहा रावजोंबो लोगो गैया। सोरबाया जुदि आंजों लोगो जायोबा I am very much welcome। सोरबाया आंजों लोगो जायोबा very much welcome। खिन्थु दिनैसिमाव आं रावखौबो नाबो होनाखै आरो आं रावजोंबो रायलायाखै। आङैनो दं। दा खस्थ' जाबाय, आंहा इलेक्सन गेलेनायाव जोबोद खस्थ' जाबाय, बेथ' सैथो। आं नैबे बिजनेसखौ बुजिगौ, इंलिसनिसो बर'निखौ मोजाङै सिफायनो रोङालाय आं बेखौ। दाना एभ्रिथिं इज हार्ड बिफोर इट्स इजि। गासिबो जिनिसानो गोब्राब बेयो सिगां गोरलै जानायनि सिगां। बिदि जाहैबाय गोरलै ना? बियो गोरलै जानायनि सिगां गासिबो जिनिसानो गोब्राब। आरो बेखौ देरहानांगौबा गावनि फोथायनाय, गावनि आत्मा बिसासानो बयनिख्रुइबो देरसिन हाथियार आरो मन्त्र होननानै आं बुजियो। आरो आं दा बेबादियैनो आंनि इलेक्सन केम्पिंखौ आङो आवगायलांगासिनो दं। थेंक इउ, धन्यबाद, खुलुमबाय रायजोफोर। ट्रेक्टरसो होनफ्लांसिगोन। सावगारियाव आंनो बयबो भट होनानै देरहाहो। खुलुमबाय।